मानसि गोथैनो मा होनो जा मेगन एरख' नायनो हायो खिन्थु मोनसे बुस्थुखौ बिराद गिबि बिराद फिसा बुस्थुखौनो हस्पिटालाव लांफानानै मानसि गोथैसो फुंजि सानै नुबाय बेखौबो फोरोंखानोसै रोंसिगोन ना नोंबो सुनो आं जाबा लाथा दिनैबो जन्दिस सुनाय रायजोफोर दिनै जन्दिस सुनायनि सेकेन्ड डे मैयानो सेकेन्ड डे जानांगौमोन एक्सुवेलि ओमफ्राय बेनो डिउटि थाबायना सुनो मोनासै गरबरसो जालायलांबाय थ' फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै ओइ सरि माबाया थाइजौआ जेसेनो गोरा जायो एसेनो मोजां नालाय बिसिनि हस्पिटाल केम्पासाव दं आरो थाइजौ बोराय ओमफ्रायहाय बे थाइजौ बोरायखौनो दानखानो फैनोसै नैबे थाइजौआ बिराद बोराय गथ' मानसि दालाय गोमो खारगोना खाराखै जन्दिसा बिदिनो थाथारलै बे बुथबनो काटिब दे दानखाद' नों दानखादो नै दे दानखाद' दिनै नायनां रोंला रोङा आंना जाबा नोंबो सुनांगोन ना दे दानखालाय ओइ गोजौ नङालै गाहायनिखौल' फिसा बै दानखाफ्रामनायावनो सेराव थोंगार बिगुरखौ हखोग्रोनांगौब्रा बे लेथ्रा जागोनानो हाबा र' दानग्रोनोसै आं दानखाबाय आं बेखौबो फोरोंखानोसै रोंसिगोन ना नोंबो सुनो आं जाबा बेल' हस्पिटालाव लांफानानै मानसि गोथैसो फुंजि सानै नुबाय मानसि गोथैनो मा होनो जा मेगन एरख' नायनो हायो खिन्थु मोनसे बुस्थुखौ बिराद गिबि बिराद फिसा बुस्थुखौनो खिथाला आं मा जायोथाय नाम खोनाबानो सेस जानो नागिरो माने एफा गियो नों बे बुस्थुखौ एम्फौसो बेबो अफिस ना बेयो इन्दि बिलाइखौ नागिरै मोनखांबाय जोङो मोननैसो शार्ट नायफैदों हौवाफोरनि US पल' मानो जोंहा प्रिटिनि खामानि मावनानै होग्रा सासे अफिसनि हेल्प खालामग्रा जाय बिथां सेंग्रासा बेनो मोनसे गिफ्ट फैनोनो ओंखायनो नायफैदों जों मा कालार मोनो US पल'खौ आं पसन्द जादोंमोन मोनसे अनलाइनाव खिन्थु बाव आं नायनाय कालारखौ मोनासै आं US पल'बाथाय आंनि फेभरेटसो गस्लाया US पल' US पल'खौहाय आं मोजां मोनो नैबे बुस्थुखौहाय सिगनेचार प्रिमियाम जन प्लेयार्सखौबो मोजां मोनो आं खिन्थु बांसिनै US पल' फेभरेट स्पेसावनो दोनो आरो जिरायनो बिसिना बे कालारा साबसिन रायजोफोर बबे कालारा साबसिन बे ना बे लिभाइसनिखौनो लाबायदां बे मोनसे मोननैबो गिफ्ट बिथांजोंनो खामानि मावनानै होग्रानि सासे हस्पिटाल स्टाफ सेंग्रा गिफ्ट फैनो थांबाय बिथांजों मालाय थ' नेक्स्ट खामानिया दं जोंहा दायो जन्दिस सुहैनांगौ बे गिफ्ट फैगौ माने गिफ्ट फैबाय बियो थिनहरबाय आं थाङासै आंबो देनां आंखौ सोरबा पसन्द जाग्रा थाबा गिफ्ट होगोनलै मालदार जाबा दा गैथ'वा माने जिबनाव आं सिख्लाफोरनिफ्राय जोंना गिदिरफ्रा ओरै बुङोमोन नालाय ड्रेस होलायनाय मालायनाय बा मोनलाया होनाङा लानाङा होनोमोन ओंखायनो आं जिबनाव ड्रेस लाफेराखै रावबो सिख्लानिफ्राय दिनैसिम रेकर्ड गैया इभेन गावनि आंगोनिफ्रायबो आरो लानायबो नङा सानफ्लाङो आं नाङालै सानो आंखौलाय सिगां गोबां हरफ्लांबाय बेखायनो सोरबा मिस जाबोबायदां गोबांनो दख'नानो मानो दामि 18,000 25,000 30,000 दासो सानफिनबा नोंमारगौमोनदां ड्रेस हरबा मोना होननाय सानफ्लांलायनाय ओंखायनो सेंग्राफोर सिख्लाफोर मोजां मोनलायदोंबा ड्रेसनो मानो रुमालनो दाहरलाय खायफा गिदिरफ्रा बुङो आरोना बिदि जे हरलायग्रोयोबा मायोबा मोनलाया होननानै
नोंमारगौ मोदां आं एसे एक्सपिरियेन्स मोनबोदों माने गोदोनि सैथो जुगनि फोथायबोनाय नालाय बिसिना बोराय बुरैफोर बुङो थ' बेबायदि ओमफ्राय दा थांनोसै र' आंखौबो सोरबा फसन जाखुमाग्रा दं नामाब्रा आंबो गिफ्ट हरनोसै जन्दिसलै जकिंसो खालामदों मासिबां गोबाव जाहैखो फैनानै रोंला नैबे ब्लगा माथ्र ब्लग भिडिअफोरनिल' जागोन बे चेनेला बिदि खालामनो सानदोंमोन आं नायनोसै मा जायो इन फिउचारसिम दा फैया बालायबाय आं नेनो बेसेबांबा गोबाव जोंहाबो सोरबाफोर खामानि मावनानै थाग्रामोनबा सिख्लाफोरा मोजां जागौमोन देग्लिनानै लाग्रोबाय आं लाबोनानै मोजां देग्लिनांगौ रस ओंखारनाय खननै जाबावसो गाराब्ला जुदि थाब थाब देयोब्ला लाथा हमनाय दिनैबो जन्दिस सुनाया बेदर बायदि होजोब्बाय नै खननैसो सुबोगोन गैलाबाय थ' बेबायदि गयो आरोना जन्दिसा माने जायनाव गैया जेबो जाया बे दैया खनथाम खनब्रै खालामबानो आन्दाज मोनो खनथाम खनब्रै फिदिंबानो जायनाव गैया दैया दैलावैनो थागोन जायनाव दं बहुद एगजामपोल नायबाय आंबो फोथायामोन माने बेलाय बे इन्दि बिलाइजों थाइजौजों ओरै हाथ'फ्लाजों सोमबालाय बिदि जाखागोन ना आं फोथायालै बिदिल' होनोमोन ओमफ्राय जाबाय आंनावबो सुजानानै बहुद बार आन्दाज मोनबाय इभेन खारौ खान्दाय बिफांनि बिगुरफोरखौबो देनानै लोंबाय माबायमोन जेबो जायाखैमोन आंना बे समाव सुजानानैसो ओरैहाय खननै खनथामसो जाबाय बिदि ओमफ्रायसो आं सुनायखौ नंमारगौथ' फोथायबाय आरो नङाबा आं फोथायामोन माने माबा मोनसे कानेक्सन दं बेवहाय बोयो लाभ इउ अल दोनथ'बाय आलू पराठा एक प्याज निरामिस अच्छा हाँ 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 मा होनदोंमोनलाय हाँ बिदिनो पियाज छुलिया ना पियाज छुलिया ओरैबायदि स्पेशल बे पुरिया मानिमोनलाय आलू पराठा आलु पराठा ना आलु पुरिसो अच्छा आरो बेबो बेसेबां गिदिराव 20ल'